खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The Creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 10 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता अडिटोरियाम हलाव आइजो BPF हानजाया मोनसे हाबाफारि खुंनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव बिथांमोनहा गावसोरनि राजखान्थि दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनांगौ थांखिखौ नोजोर बोनानैनो दिनैहाय रौतायाव थानाय रौता ब्लक कमिटि आइजो BPF हानजाया मोनसे सावरायमेल खुंनाय जायो, जेराव गोबां आइजो बिथांमोनखौ बाहागो लाफैनाय नुनो मोननाय जायो। लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि सोद्रोमाफोराबो लेंहराबाबो हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला फैगौ समाव BPF एबा हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारखौनो जोङो सरकाराव लाबोफिनगोन। लोगोसे प्रमद बर'आ आथिखालाव थगायनानैनो राजनितियाव फैदों आरो थगायनानैनो बेबायदि गोबां बायदि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दं होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदों। बेजों लोगोसे बिथांमोनहा प्रमद बर'आ आथिखालाव रावनोबो खोथा होनाय बायदि जेबो खामानि मावनानै होनो हायाखै होननानैबो बुंथिनानै होबावदों। इउनाइटेड फराम अफ एक्सन DFB आफादा आथिखालाव बर' हारिनि गेजेराव मोनसे समाज दाफामनायनि हाबाफारि मावबाय थानायखौ जों बयबो नुगासिनो दङ। नंगौ, थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हाफागाव ओनसोलनि साखाथि फाखाथि थानाय गासै मोन 22था बर' गामिफोरखौ खौसेयै लानानै ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि आफादखौ दानानै लानाय जायो। बे आफादनि गेजेरजों समाजाव फेग्रा मुवा बाहायनाय, उन्दै गथ'फोरा फेग्रा मुवा ड्राग्स जानाय बायदिखौ होबथानांगौनि थांखिजों बेफोर आफादखौ दाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDFBफोरा गावनि हाथियारखौ गथायदोंमोनब्लाबो नाथाय बिथांमोनहा गावनि गोसोखौ गथायाखै होननानै बिथांमोनहा बुंनाय जादों। जायनि थाखाय बे नोजोरखौ लानानैनो दिनैबो बारग' NDFBफोरा समाज दाफामनाय हाबाफारियाव जोबोद गोख्रोङै नांथाबनानै थाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयानि हाबाफारियाबो मोनसे बिदिन्थि, जेराव बिथांमोनहा सेरखाय बेरखाय जानानै थानाय बर'फोरखौ मोनसे एबा खौसेथियाव लाबोनो थांखिजोंनो बे गोदानै आफादखौ बिथांमोनहा दानानै लानाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे मोजां गोजोनथाव खौरां। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों UPPL राजखान्थि दोलोनि मानगोनां गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। मैया खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला फैगौ समाव एबा थाबैनो टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो दं होननानै बिथाङा बुंदों। मानोना बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव BTRआव 1200निबो बांसिन माखासे LP आरो UP नि थाखाय लांदां जानानै थानाय मासिफोर दङ। बे लांदां जानानै थानाय मासिफोरखौ थाबैनो टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनाय जादों। लोगोसे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखायबो बिथाङा CSB बर्डखौ दाफुंनायनि लोगोनो एडभार्टाइजमेन्ट होनानै थाबैनो साख्रियाव थिसनथाइ होनाय जागोन होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों मानगोनां गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा रायजो राजा आरो इन्टेलेक्सुयेलफोरजों सावरायनायाव बाहागो लाफादों। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतनि बिसायख'थि आय'गआ बियाब दाफामनाय थांखिखौ नोजोर बोनानै आसामाव बियाब दाफामनाय जादोंमोन, जेराव गुबुन बियाबनि आइजो राजाफोरखौ बा गामि ओनसोलफोरखौ गुबुन बियाबफोरजों सरजाबनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो 31 नं सिडली बिधान सभा बियाबनिफ्रायबो जेरै आमगुरि
खुंख्राजरा बायदि बायदि ओनसोलफोरखौ एबा गामिफोरखौ 33 नं बिजनी विधान सभा बियाबजों दाजाबफानायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ दुखु मोननाय फोरमायनानै 31 नं सिडली बियाबनि आमगुरि खुंख्राजरा गामिनि रायजो राजाफोरा मोनसे सावरायज्लायनाय लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बे हाबाफारियावनो मैया बिथां MLA जयन्त बसुमतारीयाबो बाहागो लाहैफाना रायजो राजाफोरनि दुखु दाहायाव लोगो लाफादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरनि गोसोनि खोथाफोरखौ बुजिनो मोनदों आरो रायजो राजाफोरखौ बुजायदों होननानैबो मिथिनो मोनदों। आरो बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बिथांनियावबो मोनसे बाथ्राया सोमजिदों जेन' 31 नं सिडली विधान सभा बियाबनिफ्राय माखासे गामिफोरखौ लांनानै बै ओनसोलफोराव जौगाखांनायफोरा थाब जागोन ना जाया, सम मथे जागोन ना जाया, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै दुखु मोननाय फोरमायनायखौ बिथाङाबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होदों। अल इन्डिया प्राइमारी टीचार्स फेडारेशनजों बानजायजानाय दा भारत यात्रा प्रग्रामा दिनै क'क्राझारावबो सफैबाय। नंगौ, अल इन्डिया प्राइमारी टीचार्स एस'सिएशनजों बानजायजानाय बे हाबाफारिखौ हेफाजाब होदोंमोन अल आसाम प्राइमारी टीचार्स एस'सिएशन बिथांमोनहा। लोगोसे बे हाबाफारिखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा मोनसे दाबि दैखांनाय जादोंमोन जे जेराव गोदान आयेन पेन्सन खान्थिखौ आथिखालाव बाहायनाय जाबायब्लाबो नाथाय गोजाम पेन्सन आयेन खान्थिखौ बहालै लाखिनांगौनि थाखाय बिथांमोनहा बे हाबाफारिखौ खालामनाय जादोंमोन, जेराव बे हाबाफारिखौ थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायनाय जादोंमोन। लोगोसे मिथिनाय बायदिब्ला बे भारत यात्रा प्रग्रामा 5 अक्ट'बर 2023 मायथाइसिम सोलिबाय थागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। सालबारि बियाबनि सिङाव थानाय घरामारा रुपही VCDC नि चेयारमेन राजेश नार्जारी बिथाङा UPPL प्राइमारी आफादगिरि बिथांखौ बुनायनि अजद दैखांदों। नंगौ, मिथिनो मोननाय बायदिब्ला घरामारा VCDC नि चेयारमेन राजेश नार्जारी बिथाङा साननैसो सिगां खौरां बिजोङाव माखासे समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय घरामारा प्राइमारी UPPL दोलोनि मानगोनां आफादगिरि अक्षय बसुमतारीया गोबां दाबि दैखांबाय थानाय जादोंमोन, जेराव VCDC नि चेयारमेनखौ बोख्लायनांगौ होननानै। जाय जाथायखौ लानानै मिथिनो मोननाय बायदिब्ला एबा अक्षय बसुमतारी बिथाङा गावनो खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायथिना होनाय बायदिब्ला बेबायदि दाबि दैखांजानायनि उनावनो घरामारा VCDC नि चेयारमेन राजेश नार्जारी बिथां आरो माखासे मेम्बारफोरा जथायै गावखौ चेयारजों गाग्लोबदों होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै लादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव अरांनि कलागुरु बिष्णु प्रसाद राभा डिग्री कलेजनि लांगोनायाव 1 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। जों बयबो मिथिगौ, दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आथिखालाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सोमजिनाय भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ लानानै मोनसे सोमावसारनाय हाबाफारिया जाबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव उदालगुरि जिल्लायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंह बिथाङा माखासे कारापसन आरो माखासे गेनाखान्थि आरो नियम निथि गैयालाबानो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सामलायबाय थानायनि थाखाय CM भिजिलेन्सजों हमजाखांनायनि उनावबो स्रोदै बेल लाबोखोमानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव हाबा मावबाय थानाय खौरांखौ मोननानै बिथांनि एगेन्स्टै बिथां लाइस्राम लादु सिंहखौ इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौनि थांखिजों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि हाबाफारि लानानै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो आसामनि गिबि मन्त्रि, आसामनि गभर्नर आरो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथांमोननिसिमबो गोबां समाव गुबुन गुबुन मेम'रेन्डामफोर होबोबाय थानाय जादों। नंगौ, थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभा डिग्री कलेजाव 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जायो। जाहोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लाइस्राम लादु सिंह एबा भाइस चेन्सेलरखौ थाबैनो बोखारनानै गोदानै भाइस चेन्सेलर थिसननांगौ होननानै दाबि दैखांनाय जायो।